नैबे लाइमुथि एरियायावहाय दिनै बिपिएफखौ मोजां मोननानै लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै फिन आरो बिपिएफआव जयनिं जादों। दा बेयाव नोंथाङा सासे जयनिं जाग्राफोराव बरायगिरि हिसाबै नोंथाङा नुजाथिबाय। गिबि गिबियावनो नोंथांमोननि मिडियानिसिम साबायखर जासिबाय आरो बोसोर गोदाननि गाहाम हामलायथिनाय जासिग्रोबाय। दा लाइमुथि ओनसोलाव दिनैहाय मोनसे गिदिर जयनिं हाबाफारि खमायाव बेहाय 200 जनसो मानसिफोर जयनिं जादों। बिसोरो आगोलाव इउपिपिएलआवमोन। बिथांमोना आगोलावहाय फेरेंगामोननि गोदै गोदै रावआव प्रमद बर'मोननि गोदै गोदै रावआव भट होनानै रन्जित बसुमतारी बा फेरेंगा बिथांखौ देरहा होदोंमोन। दा नुबाय बिथांमोननि जे लाइमुथि ओनसोलनि समस्या, हा हुनि समस्या, लामा दालांनि समस्या, बेखौ मोनसेबो बिथांमोना बोसोरथामाव मावनानै होआखै आरो मावनानै होनो हानायबो गोहो गैया। बेनिखायनो बिथांमोना दिनै गावसिनि भबिष्यतखौ साननानै गथ' गथायनि भबिष्यतखौ साननानै दिनै बिथांमोनहा बिपिएफ दलाव जयेन जादों। आं बरायनानै लादों। बिथांमोना थिग समावनो मोनसे सिद्धान्त लादों जे राइट टाइमाव राइट डिसिसन लानानै दिनै जाथिखौ दिनैहाय फोथांफिननो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय आवगायबोदों। बे मोजां जादों। आं गोजोननाय फोरमायो। रन्जित बसुमतारी नोंथांनि जे प्रेसिडेन्ट आफादगिरि जे हाग्रामा महिलारि बिथांजों सेलेक्ट बिथाङा जिखुनु जा बियाबावनो गेलेया मानो बिथाङा बेजों सेलेक्ट बेथ' बे फेरेंगानि राव जानो हागौ। खिन्थु बे फेरेंगाया बे बिटिसिया मा बुस्थु दाबो बुजियाखै। बे हाग्रामा महिलारिखौ गाज्रि गाज्रि बासायैबो बुंबाय थायो, जाम्बा खिबु सुनो रोङै बेबादि बाथ्रा होनो। दा सासे एसे गिदिर माने प्रतिनिधि रायजोफ्रा सायख'नानै बेखौ इएम खालामहरदों। बेबादि मानसिनि खुगानिफ्राय बेफोरबादि गाज्रि गाज्रि सोदोबा ओंखारथावा। बे लावखारफोर रायलायग्रा राव नंगौना नङा? लावखारफ्रासो मोसौ गुमनायाव रायलायो बेबादि भाषाखौ। दा बे सासे माने जयगथा गैयै सासे नेता आरो हाग्रामा महिलारिखौ जाम्बा बुंनाय माने माबे? हाग्रामा महिलारिया बै समावहाय बै बड'फा उपेन्द्र ब्रह्म दैदेननाय आन्दलननिफ्राय बिथाङा दंफायो आरो गावनो नेतृत्व लानानै बिटिसि सुक्ति खालामबाय। बिटिसिखौ मोनब्रै जिल्ला खालामनानै 9000 स्कुवेर किल'मिटार हाखौ दिनै बिथांनो सिमा बोनानै बिटिसिखौ 17 बोसोर सालायबाय। दा एसे गिदिर डेडिकेटेड नेता, जाय नेताया बर' जाथिनि थैनाय थांनाय भबिष्यतखौ लानानै दिनैहाय एसे गिदिर सुक्ति खालामनानै दिनै रायजोफोरखौ बेंगासिनो दं, रायजो राजाफोरनो दिनै खामानि होगासिनो दं, साख्रि बाख्रि होगासिनो दं, फरायनायनि बेबस्था खालामगासिनो दङ। दा बेबादि मानसिखौ जाम्बा होनोबा दिनै रायजो राजाफ्रा बिजिरनो हानाय गोहो दंसै। दा दिनैहाय फेरेंगाया जे बेसेबां गियानि मानसि बेखौ मिथिगोन। फेरेंगा बादि मानसिया बे बेंटल कलेजाव साख्रि मावदोंमोन। कलेज प्रभिन्सियेलाइज जानाय समाव नाम फैफायैनिसो थाखा ब्रुं ब्रुं रिन जानानै बिथाङा उफाय गैयैनि, फैसा लाग्राफोरजों नागिरजाबाय थानायनि बिथाङा खारनानै एनडिपिआव जयेन जाहैदों। दा बे ट्रेनिं लानाय सासे केदार नामा जेबो गैया, बेहा जातिनि जेबो सेन्टिमेन्टआनो गैया। बोरैबा एक्सिडेन्टेलि बोरैबा दा लिडार जाफैलाबायनानै इएम जाफैबाय। दा खाफाल गेवदों बिथाङा। दा बेबादि मानसिया बेबादि बुंनो समाया हाग्रामा महिलारि सारखौ। सोरखौबा खिब्रमा बुंनाय, खिबु सुनो रोङै बुंनाय, बेबादि मानसिनि खुगानिफ्राय दा रावा ओंखारथावा। आं दिनै बिथांखौ धिक्कार होयो। आं दिनै बिथांखौ बेबादि रावनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। आरो दिनैनि तारिखाव गाबोन जुदि इलेक्सन जायो बिपिएफआ 35टानि बारा मोनगोन, जों बेखौ चेलेन्ज खालामनो हायो। दा ओरैबादि मोनसे मोजां पजिसनाव फैबाय, बिपिएफआ गाबोन इलेक्सन खालामबाबो इउपिपिएलनिफ्राय सासेबो देरहानाय नङा। बे दिनै प्रमान जादों। मानोना दिनै तामुलपुर प्रमद बर'नि जायगा, बेवहायनो दिनै रोजा रोजा दाख्लैबो सात्रफ्रा 800 जननि बारा जयेन जादों। इउथ्सफ्रा, सात्रफोर, इउथ्सफोर आरो दिनै हाजार हाजार जयेन जाबाय थादों बिसिनि एरियायाव। दा लाइमोनफ्रा नोंथांनि बिपिएफ हान्जायाव जयनिं जाबाय थादों, नाथाय लाइमोनफोरनि लाइफखौ भबिष्यतखौ दंस' खालामनो बेथ' खुनु दंस' खालामनाय नङा। लाइमोनफ्रा गावसोरनो बुजिनो हादों जे प्रमद बर'आ बोसोरथामाव रायजो सालायनायाव सासेबो लाइमोनफोरनो साख्रिखौनो होनो हायाखिसै। बा बेबायदि सरकाराव थानानै मा लाब? दिनै खामानिबो मोनला। बिटिसिआव खुनु लकेल कन्ट्रेक्टरा खामानि गैला। खामानि गिदिर गिदिरखौ बेंगलाव थांनानै सिलिगुरियाव थांनानै घुस लानानै दिनै फाननानै फैजोबो। दा बिदिबा जोङो बे इउथ्सफ्रा दा कलेज फरायदों, सोरबा एमए फरायगासिनो दं, बिए फरायगासिनो दङ। बे गाबोन फरायखांनानै बेवहाय थिखा थुख्लि मावनानै मोनजायाबा, साख्रि मोनाब्ला बे पार्टिजों थानानै मा लाब जागोन भबिष्यतआ? दा बिथांमोना गावसिनि भबिष्यतखौ सानखा हरजोबनानै दिनै बिपिएफआव जयेन जादों। आरो हाग्रामा महिलारि बादि नङाबा, हाग्रामा महिलारि जुदि दैदेनफिनाबा बिटिसिखौ, बेहाय खुनु इयुथ्सआ थांनानै थानायनि लामा गैला, जोबस्रांलांनोसै। बे बाथ्राखौ दिनै
साननो हानानै इयुथ्सफ्रा ओरै लोब लोब फैदों एखेबारे जों रावखौबो बुजायहैयाखै जों होनदों इयुथ्सफोरनि जयनिं प्रग्राम जागोन नोंथांमोना फैनोबा फै जों खेबसेल' खावलायहरदों खेबसेल' खावलायनायाव बिथांमोना दिनै रोजा रोजा फैनानै जयेन जाफैगासिनो दं बेनो फोरमान आरो जोङो इयुथ्सफ्रा जुदि ओंखारबोआबा जोङो राजनितिखौ थिग खालामनो हानाय नङा प्रमद बर' बादि सासे थगायसुला नेतानि आखायाव जोङो लाइमोन सेंग्रा सिख्लानि भबिष्यतखौ जोङो दिनै गथायनो हाला ओंखायनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि भबिष्यतखौ दानो थाखायसो जों बिथांमोनखौ दिनै पार्टियाव सोदों बिथांमोना फरायबाय थागोन बिथांमोना भट होनाय समाव जोंनो भट होगोन आरो गावसिनि केपासिटियाव जा हायो बिथांमोना मावबाय थागोन स्टुडेन्ट लेभेलाव बेखिनियानो रावनिबो जिबना नस्थ' जाया बिथांमोननि भबिष्यतखौ उज्जवल खालामनो गोजों खालामनोसो बिपिएफआ दिनै सात्रफोरखौ इयुथ्सफोरखौ दिनै पार्टियाव सोबाय थादों